गाज्रि थासारियाथ' दिनैनिल' नङा बेयो गोबां बोसोरनिफ्रायनो सोलिबाय थानाय आखायनो बेनिखायनो बर'फ्रा दिनै बे हालामावहाय भारतनि संबिधाननि आन्दारावहाय आर्टिकेल नाम्बार 144 नि दहाय लानानै जोङो आलादा रायजोखौ बिबाय थाखादों आरो बेबायदिनो थासारिया नो डाउट आन्दलन खालामजेननायनिफ्रायनो बर'फ्रा आलादा रायजो नांगौ होननानै बुंबाय थादों गोबां दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बर'नि थाखाय नांबोदों सम सम बिदिनो जिरायबोदों आरो बेबायदिनो दिनै एचिभमेन्ट हिसाबै जोंहा बिटिसि मोनसे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल महरै मोनसे नुजाथिनाय फैदों दा बेनि दारै नो डाउट बर'हा एसे एनै जिरायनाय मोनदों बा राहा मोनदोंब्लाबो जोंनि थाखाय बियो थोजासे नङा आरो बेखायनो जोंहा दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड NDP बिथांमोनहा जुदिअ दिनैनि दिनाव बिथांमोनहा गावस्रा गावस्रि आरोबाव जादों किन्तु जोंनि मिथिनायावहाय बिथांमोननि इस्युआ भारत सरकारा खोब सिरियासलि लाबाय थादों आरो NDP इस्यु थामहिनबा बर' इस्युखौ बिथांमोनहा थाबैनो नैबे दावराव दावसि थामहिनबा जम्मु काश्मीरखौ बिथांमोनहा 370 आर्टिकेल 35A खौहाय स्क्रेप खालामनानै जे स्पेसियेल स्टेटासाव दंमोन बेखौहाय बिथांमोनहा नंखाय खालामनानै दिनैहाय इउनियन टेरिटरि होदों लादाखखौ इउनियन टेरिटरि क्रिएट खालामना होदों बेफोरो BJP सरकारनि मोनसे बिराद क्लियार काट डिसिसनखौ जोङो नुदों जा गमामायैनो बेबायदि संबिधाननि आर्टिकेलखौनो बिथांमोनहा नंखाय खालामनानै जुदि मोनसे इउनियन टेरिटरि स्टेट क्रिएट खालामनो हायोबा दिनै बर'फोरनो आलादा रायजोखौ मानो हाया बा बिदर्भानो आलादा रायजोखौ मानो हाया गुरखाफोरनो गुरखालेण्डखौ मानो होनो हाया कार्बिफोरनो कार्बिलेण्डखौ मानो होनो हाया तिफ्रायाव तिफ्रालेण्डखौ मानो होनो हाया जोङो बे बिनायखौ जोङो खुद्रिबाय थादों दा बेखायनो जों सानदों दिनैनि दिनाव NDPआ जुदिअ धीरेन गड गोविन्द गड रन्जन गड आरो सावरायगा जादोंब्लाबो जोंनि मिथिनायाव मैया दाखालिनि सावरायनायाव जों बेखौनो मोन्दों जे भारत सरकारा एखेबारे NDP इस्यु थामहिनबा बर'लेण्ड इस्युखौहाय थाबैनो सल्भ खालामनो गोसो दा बेखायनो जोङो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय बेखौसो लुबैदों खावलायदों धीरेन बिथांनिसिम खावलायनाय थादों गोविन्द बसुमतारी बिथांनिसिम खावलायनाय थादों जे बिथांमोनहा फिसा फिसौ डिफारेन्सेसफोरखौहाय लायाबालानो बेखौहाय रिजल्भ खालामनानै थाबैनो लायो आरो नेगसिएसन टेबोलाव ज' नों दानागार आं दानागार फाफ्लि बालायनानै गोदोना हमलायनानै बिथांमोनखौ आवगायनानै बर' इस्युखौ थाबैनो सल्भ खालामनोसो जोङो खावलायदों फारसेथिं नैबे NRC इस्युखौबो जोङो बुंनो सानदों मिथिनायावथ' दिनैहाय NRC आवहाय जे माखासे खिलन्जिया थागिबिफोर बर'फोरनि नामाबो बाद थादों आरो बेबायदिनो जोङो नुदों ओरै मुस्लिमफोरनि गेजेराव बिथांमोनहा जे बुंसोलायदों धुबुरिफोर बायदियावनो गोबां खम एमाउन्टनि माखासे मानसिफ्राल' माने NRC आवहाय बाद होजादों आरो जेराव जाथावा बेफोरावसो बांसिन जादों दा बेवहाय जों बेखौनो नुदों सासे खिलन्जिया बर'फ्रानो जुदि दिनै NRC आव बाद होलाङोब्ला जायहा बाद होजानांगौ बेयो बाद होजायाखै बा जायहा हाबनांगौ बिथांमोना हाबाखै बे नुथाया जुदि जादोंबा दिनैनि बे NRC डिक्लारेसनावबो जोङो बे खिलिमिलिखौ थागोन होननानै जों सानदों दिनै भारत सरकारा कौटि कौटि फैसा गारनानै NRC नि नामावहाय हाजार हाजार लाख लाख आसामनि फोरोंगिरिफ्रा दिनै गावसिनि फोरोंनायखौहाय नागारनानै थाखा फैसाजों लोगोसे स्कुला बिराद एफेक्ट जादों खहा जादों बेबायदि खहा खालामसेयावबो दिनै जुदि NRC नि फिथाइया जुदि लुबैनाय बायदि जायाबा खोब लाजिनांथाव आसामनि जे NRC जे खालामदों बा भारत सरकारानो लाजिंसिं जानानै फैदों दा बेखायनो जोङो रायजो राजाखौ एलार्मिं जानांगौ कनफिउज जानांगौनि जोङो खारनखौ नुवाखै बिथांमोनहा जुदि सोरनिबा नामा जुदि बाद थाङोब्लाबो जाहाथे बिथांमोनहा सरकारा मोनसे राहा होगोन जे मोनसे राहाजों बे गाव गावनि नामफोरखौ बाद थालांनायफोरखौ क्लेम खालामफिननो हागोननि राहाखौबो बुंखादों आङो बेखौनो सानदों NRC आ दिनैनि दिनाव डिक्लेयार जायोबा सोरनि नामा बाद थालांबाबो दावराव दावसि खालामनांगौ बुलाय सुलाय जानांगौ दाहा जानांगौनि गोनांथिखौ जों नुवाखै जोंहा PGCB आनसलिक दङ डिस्ट्रिक्ट दङ आरो दुलाराय फरायसा आफादाबो बेखौनो मावगोन जे सोरबाया थालाङोब्ला जोङो बिथांमोनखौ थिसनफिननायनि राहाखौ लागोन